गोजोन बेलासिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। दिनै क'क्राझार जिल्लानि बिटिसि सेक्रेटारियेट सावराय जथुम नब्लाङाव मोनसे हाबाफारि जानानै थांदों। मोनथिनो मोननायाव बिटिआर ओनसोलाव खौसेथि आरो सान्थि गायसंलांनायनि थांखिजों जिएसपि आरो अबर'नि हान्जाया बिटिआर सरकारजों सावरायलायो होनना मिथिनो हादों। मख'नो नांगोन दि बे सावरायलायनाय हाबाफारिनि गेजेरजों फैबाय थानाय समाव बिटिआर सरकारा गासै दोलो आरो हान्जाजों गोरोबलायनानै रायजोनि गोजोन आरो खौसेथिनि थाखाय खामानि मावलांनो बे मेलनि गेजेरजों थांखि लानाय जादों। आरो बे मेलाव बाहागो लादोंमोन एमपि नबकुमार सरनिया, जिएसपिनि गाहाय नेहाथारि आब्दुल बादशाह, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे आरो एमसिएलए माधव सेत्री बिथांजों लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांमोना। बे मेलनि गेजेरजों बिथां प्रमदआ खौरांगिरिनि गेजेरजों बुङो दि जे थांनाय साननैसो इउएलबिनि सन्देहजों जिउ फोजोबनांनाय बे जाथायनि सायाव गोख्रोङैनो नायबिजिरनाय जागोन। बिनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों सावरायनाया सोलिगासिनो होनना बिथां प्रमदआ दिनै खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिदों। गुबुन फारसेथिं आरोबाव मख'नो नांगोन दि थांनाय बावैसो सान सिगां बर'नि गेजेराव जोनोम मोननाय आखायाव हाथियार हमग्रा इउएलबि हान्जानि सोद्रोमा होननानै भारत भुटान सिमना उल्टापानि ओनसोलनि लुंसुं हाग्रायाव पुलिसनि गुलियाव जिउ बावनांनाय सानै बर' सेंग्रानि जाथायनि सायाव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुंगिरि सोद्रोमा दावराव देख्रेब नार्जारिया गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बे जाथायनि सायाव सरकारखौ गोख्रों सोंखारिदों आरो बे जाथायनि थार बिजिरनाय नांगौ होनना सोरखारनिसिम दाबि खालामदों। मानोना बे जाथायनि सायाव पुलिसआ एनकाउन्टार खालामनानै गावथाराखै, नंखाय फाव फान्दायनानै इउएलबिनि मुं होना फेक एनकाउन्टार खालामनानैसो पुलिसआ बे सानै सेंग्रानि जिउ फोजोबदों होनना गोख्रों अजद दैखांदों। मख'नो नांगोन दि बे जाथायनि सोमोन्दै ससियेल मिडियानि गेजेरजों खौरां मोननानै दावराव देख्रेब नार्जारिया बे जाथायनि सोमोन्दै मोजाङै मिन्थिनो थाखाय मैया पुलिसनि गुलियाव जिउ बावनांनाय जोंसार मोसाहारिनि न'खराव थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसे बे जाथायनि सोमोन्दै आबुङै मिन्थिनानै गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो बे जाथायनि सायाव न्याय मोननांगौ होनना दाबि खालामदों। बेजों लोगोसे गासै रायजो राजाफोरखौ सांग्रां जाना थानांगौ होनना बुंथिनायजों लोगोसे नंबां जाबां दायफ्राव जाहाथे पुलिसजों बेबायदियै बुख्रुबजाया, गावथारजाया बेनि थाखाय बिथाङा रायजो राजाफोरखौ सांग्रांथि होयो आरो सोरबा जुदि बेफोरबायदि जाफ्लाङोब्लाबो रावबो नायनानै थायालासिनो गावजों गाव सहाय होलायो होननानैबो दावराव देख्रेबा बुंथिबावो। गुबुन फारसेथिं बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुंगिरि सोद्रोमा दावराव देख्रेब नार्जारिया खौरांगिरिनि गेजेरजों एबसुखौ थांखिनानै बुङो दि एबसुआ माखौ लानानै एबा मा जानायनि सान्थि सुक्ति खालामखो बेखौ लानानै आसरित नाङो। एबसुआ माब्लाबा बुजादोंमोन ना, जेल जादोंमोन ना, सोरबा थैदोंमोन ना, सोरबा माबा मोनसे जादोंमोन ना, माखौ लानानैथो सान्थि सुक्ति खालामखो होनना बिथाङा एबसुनि सायाव गोख्रों सोंथि खालामदों। जुदि सान्थि सुक्ति खालाममारदोंब्ला एनडिएबिफोरा जोबथेसालिनिफ्राय गनांसिगौमोन आरो थारैनो सान्थि सुक्ति जामारदोंब्ला दिनै मानो नङै मानसिफोरखौ हमना लांनानै गावथारहैखो होनना बुंनायजों लोगोसे बहा थांखो एबसुनि सान्थि सुक्तिया होननानै गोख्रों अजद दैखांबावो दावराव देख्रेब नार्जारिया। आरो बिथाङा बेजों लोगोसेनो बुंबावो दि दिनैनि दिनाव फरायसा आफादा मोनसे फरायसा आफाद नंलिया, बिसोरो राजनितिकनिसो एबा इउपिपिएल आफादनिसो होननानै बिथाङा बुंबावो आरो दिनैनि एबसुआ जाथिनि जेबो सोमोन्दो गैयै आफादसो जाबाय होनना बुंनायजों लोगोसेनो जाथिया दुखु दाहा खैफोद आफोद जाब्लाबो बिसोरो बेवहाय बाहागो लाया, बिसोरखौ मोना, बिसोरो नामावल' एबसु, नाथाय बिसोरनाव एबसुनि आखु जेबो गैला होननानै दावराव देख्रेब नार्जारिया बुंथिबावो। आरो बिथाङा बुंबावो दि दिनैनि दिनाव बिसोरो बिटिआर सुक्ति जानायनिफ्राय साफा साफा स्किम नागिरग्रा कन्ट्राक्टरसो जाजोब्बाय होननानै बुंथिबावो। बिनि अनगायैबो बिथाङा एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'खौ थांखिनानै बुंबावो दि दिपेन बर' बिथाङा गावसो एमएलए जानो नाजागासिनो दङ, अब्ला बेबायदि एबसुखौ माबोरै एबसु होननानै बुंनो हाबावगोन होननानैबो दावराव देख्रेब नार्जारिया गोख्रों रावजों बुंथिबावो। गुबुन फारसेथिं बे जाथायनि सायाव दिनै एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै बुङो दि थांनाय बावैसो पुलिसनि नंखाय एनकाउन्टाराव फाव फान्दाय जानानै सानै बारग' एनडिएबि जोंसार मोसाहारि आरो जनकुमार ब्रह्म बिथांमोनखौ इनाय अयथासारै जिउ फोजोबस्रांनायनि सायाव बिथां दिपेन बर'आ गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बे जाथायनि सायाव सोंखारियो आरो बे जाथायनि सायाव गोख्रोङैनो नायबिजिरनायनि दाबि खालामो। मख'नो नांगोन दि खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथां दिपेन बर'आ बड'लेण्ड सुरक्षा मन्चनि मावफुंगिरि सोद्रोमा दावराव देख्रेब नार्जारिया
जेरैबायदि एबसु आरो गावनि सायाव बाथ्रा बुंदोंमोन बेखौ लानानै बिथां दिपेना दिनै फिननाय महरै बुङो। बिटिसि सुक्ति जानायनि उनावबो बड'लेण्ड ओनसोलाव दाय गैयै सुबुंफोरखौ गावथारनाय समाव दावराव देख्रेब नार्जारिया बहा दङमोन? बिथाङा 17 बोसोराव जेबो बेफोरनि सायाव आवाज होबोआखै। नाथाय दिनैसो बिथाङा बर' हारिनि गेजेराव गावखौ बयनिख्रुइबो जाथि सिबिग्रा अनग्रा होननानै देखायना माबा मोनसे जाथाय जाब्लाल' दसे सम नुजाथिनानै गावखौ जाथिनि सानग्रा बर' हारिनि दैदेनगिरि होननानैसो देखायफ्लानो नाजादों होनना गोख्रों फिनजाथाय होदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। दानिया गुबुन खौराङाव फैदो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरि पुलिस आउटपस्टनि बेन्दोंनि खेवथायपारा गामिनि थागिबि कल बसुमतारीनि बिसि बिसारि बसुमतारीया थांनाय बुधबारखालिनिफ्रायनो गोमानानै दङ। मोनथिनो मोननायाव खाथिनिनो सासे सुनिला बसुमतारी मुंनि आइजोआ बिसारि बसुमतारीखौ लानानै थांदों होनना गोख्रों अजद दैखांदों नखरनि सोद्रोमाफोरा। मख'नो नांगोन दि खाथिनिनो सुनिला बसुमतारीया बेखौ लांखारनायनि इसारा होदों नखरनि सोद्रोमाफोरा। बेनिखायनो नखरनि सोद्रोमाफोरा खौरांगिरिनि गेजेरजों गोख्रोङैनो खावलायहरदों दि थाबैनो बिसारि बसुमतारीखौ न'आव हगार हराब्ला लांखारग्रा सुनिला बसुमतारीनि सायाव आयेननि राहा लानाय जागोन होननानै नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायथिदों। लोगोसे सोरबाफोर बिसारि बसुमतारीखौ नुसनबायदोंब्ला नैबे होखानाय जानबुं नाम्बार 8011539075 बे नाम्बाराव कल खालामनानै फोरमायहरनो हागोन। ULB-नि सोद्रोमा होननानै पुलिसनि गुलिजों बोलि जानांनाय जोंसार मोसाहारिनि नखराव थांनानै बिथांनि अनसुलि बिसि आरो थालांनाय 15 साननि उन्दै गथ'सानो सासे 9 बोसोर बैसोनि खुंगुर नार्जारिया अनसुंथाइ हैदों। मोनथिनो मोननायाव क'क्राझार सोहोरनि साखाथि गोदान फ्लाइ अभारनि साखाथियाव थानाय थाजिम रेस्टुरेन्टनि बिगोमा कुनु कुमार नार्जारिनि फिसाज्ला 9 बोसोर बैसोनि खुंगुर नार्जारिया गावनो गरफा गरनै बुथुमनानै दोननाय गासै 10,000 रांखौ सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय सेलेखागुरि सालगुरि गामिनि थागिबि जोंसार मोसाहारिनि अनसुलि बिसि आरो 15 साननि उन्दै गथ'सानो अनसुंथाइ होयो। दानिया गुबुन खौराङाव फैदो। दिनै मोनसे समनि तामुलपुर जिल्ला BPFनि आफादगिरि आरो कच राजबंशी जातीय सन्मिलननि आफादगिरि लोगोसे जानानै थांनाय आसाम बिधानसभा बिसायख'थियाव 52 नं तामुलपुर बिधानसभा बियाबनिफ्राय उदां बिजाथि महरै गसंनाय केशव राजबंशीया कुमारीकाटा दुर्गा मन्दिराव जानाय UPPLनि मोनसे मेलाव दिनै बाहागो लानानै UPPLनि नेम निथि आदर्शफोरखौ मोजां मोननानै UPPL दोलोआव हाबबाय होनना खौरां मोननो हादों। दानिया फैबावदो। सानै बर' लाइमोनफोरखौ नंखाय एनकाउन्टार खालामनानै पुलिसआ बुथारनाय जाथायनि सायाव दिनै दुलाराय बर' सुबुंफोरानो 12 घन्टा बिटिआर बन्द खालामदोंमोन। बे हिसाबै दिनै बिटिआरनि मोनफ्रोमबो ओनसोलावनो बन्द जानायनि गोहोमखौ नुनो मोन्दों। मख'नो नांगोन दि दिनै 12 घन्टा बन्द होनायाव गासै हाथाइ बाजार, फालांगि फसंथान, सरकारि मावख'फोरा बन्द जानायजों लोगोसे गारि मटरनि हान्था मेलाफोराबो आबुङैनो बन्द जादों। नाथाय बे बन्द फोसावनायाव फरायसालि फार्मासिफोरखौ रेहाय होनाय बायदियैनो फरायसालि आरो फार्मासिफोरा खुलायैनो थादों। दिनैनि खौराङा बेखिनियानोसै। गोजोन्थों।